नांलायनाया जागोन सौग्रावलायनाया जागोन होमबासो आंबो आंखौ मजबुत भाबै फोथांनानै फसंनानै लाखिनो थाखाय सेस्था खालामनाय नैबे गोसोनि बोलोआ आंनावबो होमबासो जरदार जागोन शक्तिशाली जागोन बेखायनो अपोजिशननि सोंखारिनाय बिसोरनि माखासे बखिलायनाय मानायखौबो जोङो राजनितियाव ओंखारग्रा मानसिया सह्य खालामनो हानांगौ सह्य खालामनो हानांगौ जोंनि मानसिफ्रा बेखौ खालामनांगोन दिनै सोरबा गोबाव समनि फुराना इउपिपिएल खालामग्रा एबसु खालामग्रा मानसिफोर जइन जाफैगोन सालाफ्रा गोदो ओरैमोन बिसोर दासो माने थेला मोननानै खस्थ' मोननानै दासो रसा नांनानै ओरै फैनो नागिरदों बिसोर बेफोर खोथाखौ दाबुं बेफोर खोनासंजानाय बाथ्रा नङा आरो सावरायजानाय बाथ्रा नङा बेखौ माने जोंनि सिदा भाषायाव दाहोना रुवाथिनि भाषा होननायसो मिथिबायना सादा बुसा रायजो राजाफ्रा बेखौ बुंगोन बे दाहोना रुवाथिनि भाषासो बियो होनना बिदिखौलाय राजनितिया बिदि नङा ओंखायनो दा जोङो जोंनि बिपिएफनि जायफोर फुराना मानसिफोर दं नोंथांमोनहा अनसायनांगोन बजबनांगोन आरो जोङो जयैनो आगोलनि बायदि बिराद मोनसे शक्तिशाली बिपिएफनि फेमिलिखौ दाफिननानै जुजिलांनांगोन राजनितिया जोंनो जुदि खौसे गावनि गोहोजोंनो आवगायाब्ला जोंखौ ना दिसपुरा गुरुत्व होगोन ना दिल्लीया जोंखौ गुरुत्व होगोन जोङो मालायनि अननायजों राजनिति खालामनो दासान दिल्ली आरो दिसपुरनि अननायजों राजनिति खालामनो सानोबा बिथांमोननि सहायजोंसो जों राजनिति खालामनो थाङोबा जों किन्तु गाग्लिनगोन दिनै इउपिपिएलआ बेयावनो जादों हमारे साथ दिल्ली है हमारे साथ दिसपुर है हमारे साथ आरएसएस है बिनिमोनना बिसना जोंखौ सोर आवलायनो हानो बिसिनि सायाव दिल्लीनि सायाव दिसपुरनि सायाव सोनारनानै राजनिति खालामनानै बिसोर दिनैहाय अंकआव फेल जादों मिथिबायना जों जोंनि गावबागावनि गोहोआव गसंनो हानांगोन नोंनि आखबनि रोदाजों नों गसंनो हानांगोन लावथि लानानै थखन लानानै गसंनाय बायदि राजनिति खालामबा मालायनि सहायजोंसो नों थांनानै थानो थाखाय राजनिति खालामबा बे राजनितिया किन्तु थावरिनाय नङा मानो होनोबा दिसपुरा दिनै नोंजों दं गाबोन नोंजों गैयाबो जानो हागौ मैया प्रमदजों दंमोन दिनै प्रमदजों गैला दिनै जोंजों फैबाय मोनसे समाव जोंजों दंमोन जोंजों थाङाखै प्रमदजों थांदों बे खेलाखौथ' जों बुजिखाजोब्बायना बे खेलाखौ नों मिथिजोबखायाखै होमबा जों मिथिखाबायबा जोंनि अबिगथाया मा बुंदों मालायनि सायाव सोनारनानै दिल्ली दिसपुरनि अननायनि आशीर्बादनि सायाव सोनारनानै राजनितिखौ जों दा खालामनो नाङा जों खालामनांगोन जोंनि गोहोजोंनो जों थांनानै थागोन जोंखौ सोर अनसायो जोंखौ सोर हेफाजाब खालामा जोंहा बेजों खोथा गैया नैबेजोंसो जों दा बिपिएफखौ लांनांगोन नङाबालाय जोंहा दिल्ली दंखायोलै जोंहा दिसपुर दंखायोलै जोंखौ बिसोरनो नायगोन मा बुंनो नोङो माबोरै माने गेरेन्टि होनो हायो नोङो जे गाबोन जे नोंजों थाबाय थागोन थाबो जानो हागौ बेखायनो दा जोंहा जोंनि गोहोखौ जेसे हायो एसे बारायनांगौ जेसे हायो एसे मजबुत खालामनांगौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनांगौ बेजोंसो जोङो दिल्लीखौबो सिगिनो हागोन दिसपुरखौबो जों सिगिनो हागोन जों मा लुबैयो जोंनो आदाय खालामनो हानाय राजनितिक शक्तिया गोहोआ जोंहा गावहानो थागोन आरो बेजोंनो जों गासैबो जोंनि दाबि दावा लुबैनायखौ आदायबो खालामनो हागोन गोहोगोरा मानसिजोंसो मानसिफ्रा लोगो जायो दुरबल मानसिजों रावबो लोगो जाया बेखौ मिथिनानै ला दिनैनि दिनाव प्रमदजों मानो लोगो जायाखै रावबो जादोंसै दा एनडिएआ मा खालामबाय थादों दा बिसोरखौ दानि बे बिजेपिआ जेन'बा मा खालामदों दालाय जोंनाव बिटिसिआव 15टा एमएलए सिट दं 15टानि गेजेराव आसामनि मुख्यमन्त्रिया बुंबाय थाबाय बिजेपिनि मन्थ्रिफ्रा बुंबाय थाबाय लिडारफ्रा बुंबाय थाबाय बिपिएफआ 11टायाव गेलेगोन बिजेपिआ 4टायाव गेलेगोन थारमाने 15टाया ग्रोब ग्रोब जाबाय इउपिपिएलनो मानो होदिया इउपिपिएलआबोथ' दङना एनडिएआवनो जोंबो दङ दा बाथ्राया बेनो नों गोरा जायोबासो नोंजों मानसिफ्रा लोगो जागोन बेजों लोगो जाबा लाब जागोन होननानै जेब्ला नों दुरबल जागोन लोरबां थोरबां जागोन बे मानसिजों रावबो लोगो जाया बेखौ लोगो जानाय माने बजाखौ नोङो फाफ्लियाव बाननो होननानै बिसोरखौ बुथुमनानै लानाय नै बिदि सानो आरो मा मिथिबायना
बजा दुरबल मानसिया बजानि समान दुरबल दला बजानि समान दामखौ नोङो साधारन खोथा नोङो जाहा जोंनि आइजोफ्रा हनै हाथाइसालियाव अमा फिसा बायनो थाङो थैहां बर'हां मिरौ बे एन्जर इंगिनि बायदि अमा फिसाखौ बायनानै लाबोगोन नामा नोंसोर दुरबल अमाखौ बायनानै लाबोगोन नामा नों बबे फुंगा फुंगा सख्ल' बख्ल' बेबायदि माने सदलाला अमाखौसो बायनानै लाबोगोन ना लाबोआ लाबोगोन ना लाबोआ लाबोयो नङा होमबा खोथाया बेनो नोङो मालायजों जुदि गुरुत्व होजानो लुबैदोंबा मालायजों जुदि नोङो दाम होजानो लुबैदोंब्ला नों जुदि मालायजों मानिजानो लुबैदोंब्ला नों शक्तिशाली जानांगोन नों गोहोगोरा जानांगोन नों गोरों गोरा जानांगोन नों मालायखौ सिगिनो हानाय जानांगोन दा बे शक्तिखौ जोङो दिनै जुदि बानायनांगौब्ला बै इउपिपिएलनि मानसिखौ लाबोनानै बै बिजेपिनि मानसिखौ लाबोनानै नोंनि न'खरखौ मजबुत खालामाब्ला माबोरैथो शक्तिशाली जागोन फालाय बेखौ जों फुराना मानसिफ्रा मिथिनांगौ ना मिथिनाङा मानसिया बबेनिफ्राय फैगोन अख्रांनिफ्राय सिरिगोन नामा मानसिया हा गावनानै ओंखारगोन नामा मानसिया ओंखारा राजनितिनि मार्केटआव मानसिखौ बुथुमनांगौआ बबेनिफ्राय अपोजिसननिफ्रायनो नों बुथुमनांगोन बै इउपिपिएलनिफ्राय बुथुमनांगोन नों बै बिजेपिखौ बुथुमनांगोन नों बै कंग्रेस खालामग्रा मानसिफोरखौ नों बुथुमनांगोन बे जाबाय राजनितिनि मार्केटआव नोङो मानसि बायनाय फाननायनि लीला खेला बुथुमनाय बेजोंसो नोंनि शक्तिखौ नों बारायनो हागोन नङाबाथ' आरो दस्रानिफ्राय फैनाय नङाना मानसिया दा बे हिसाबै जोंनि कर्मीफोर नोंथांमोनहा दिनै जायफोर जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावा फैबाय बिथांमोनखौ अनसायनांगोन लाजि फोनांनो नाङा गोसोआव दुखु होनो नाङा दावदाब होनो नाङा मोनफ्रोमबो खामानियाव बिथांमोनखौ लाफा मेल मिटिं प्रग्राम बायदिसिना जेरावबो जाहाथे बिसोरो ओरैबायदि साना जे जोंखौ पात्ता होआखिसै जोंखौ खबर होआखिसै जोंखौ लिङा गावसोर गोजाल' फुरानाफ्रा गावसोर गोजाल' गावसोरल' थाङो गावसोरल' फैयो साहाबो गावसोरल' लोङो जोंनो लोंहोआ नै बेबायदि होनलायनायफ्रा जाहाथे फैया नै बेखौबो जों नोजोर होनांगोन दा बिदि जायोना जाया गैयालै जइन जाबाय पात्ता होआखिसै जोंखौ जेबो जोंखौ माने गुरुत्व गैया फैनाङालै नोंसोर जों बायदि जाफैगोन बेफोर जाहैयोना जाहैया जाहैयो नङा होमबा जों श' खालामनांगोन गोदानै फैनाय मानसिफोरखौ मोजाङै अनसायनानै जाहाथे बे सेटिसफाइड जायो बे जाहाथे गोजोनो होमबासो बेबो गावजों थाबोनाय गावनि लोगो बन्धु बान्धबफोरखौ फैदो जायगाया मोजां थिगैनो दं जोंखौ मारै ओरै अनसायदों आंथ' दा मा खालामदों दाख्लै IBS थाइबिएस जे होथावदों फोसावदों 10,000 जे गरिब मानसिफोरनो IBS होदों फुरा आं मा खालामदों आं माखासे बे आद्रा थानायखौ लाजोबदों आङो लाजोबनानै मा खालामदों आङो दाख्लै बिटिसि इलेक्सनाव जायफोर इउपिपिएल गारै गारै जोंनाव जइन जाफैदों बे इउपिपिएल गारै गारै जइन जानाय मानसिफोरनोसो गासिबो होजोबदों आं जाहाथे फैनानै बिसोरो फिल खालामो जे येस जोंखौ इलेक्सन समावहाय जों जेब्ला जइन जादोंमोन बे रबिन्द्र नार्जारिया जेखिनि आश्वासखौ होदोंमोन बे आश्वासखौ बियो दिनै पुरन खालामदों फैनानै जोङो आलायातानि जायाखै फैनानै जोङो जेबो खहा जायाखै बरंसो जोङो सुबिदा मोनदों मर्यादा होदों आरो बे मानसिफ्रा फाननै गोसो आरोबाव लाबावनानै गुबुन मानसिखौ दा लाबोदेरगोन गावजों लोगोसे आरो बेनो जागासिनो दं दा बेखायनो जोङो अननोबो रोंनांगोन होनोबो रोंनांगोन जथ्न लानांगोन जों दा न'नि बिगोमा न'नि गार्जेन बायदि आरोखि फुराना मानसिफ्रा बे हिसाबै गार्जेननि दायित्वआ बिदा फंबाय फिसा फिसौ गासैखौबो न'खराव मोजाङै बेंनाय जोथोन लानाय आरो बिसोरनि समस्याफोरखौ बुजिनानै थिग खालामनाय बे जाबाय अभिभाबकनि दायित्व बेखौ जोङो खालामनांगोन दा जोंनि बे जायगानि मानसिफोरनि खोथा जोंहा नैबे अन्थाइबिल प्राइमारि खयथा गामि दंबावलाय बेयावथ' बारा गैया थाग थागासिनो नङा होमबा थाग 19टा गामि दा बे 19टा गामिनि मानसिफ्राथ' जों सामफ्रामबो लोगो मोनलायनाय मानसि आंबो सामफ्रामबो फ्राय लोगो मोनलायो दा बेवहाय जोंहा जोंनि एलेखाखौ एसे बारायनांगौनि सम माने एसे माखासे हाबाफारि लानो दरकार जादों दाथ' MCLAबो थाबाय बिथांमोन मावबाय थागोन गावनि लेभेलनिफ्राय जेसे हायो एसे मावबाय थागोन आंबो आंनि लेभेलनिफ्राय हानायखिनिखौ जेसे हायो एसे बे जायगायाव मावनो गोसो गुबुन जायगायाव थाहैबाय खाफालानो बिदिनो जाबाय आंना मा खालामबावनो हजों जे मावनांगौथ' मावबाय आङो
हजोंबो मावगोन ओजोंबो मावगोन तारमाने ओजों गावनि जायगायावबो गोबां मावनो गोसो दा दङ गोबां खामानि मावनांगौ गोबां अनुष्ठान प्रतिष्ठानफोर लाबोनांगौ बे गोसोआ दङ जोंनि बे ओनसोलखौ डेभेलप खालामनो आरो बेनि थाखाय मोनसे मोजां खाबु फैदों दा मोजां सुजुग फैदों दा सरकाराव जों दं जोंबो दा दङ जोंनि ओनसोलनि बाथ्राखौ जों साननांगोन दा जेन'बा आं इडुकेसनाव दङ दा सोलोंथाइनि बिबानखौ आं दा लानानै दं आङो मा खालामदों दा लाग्रानो जे जोंनि बनरगाव खमसे खम बनरगाव ब्लक BPF नि सिङाव जों मा खामानि मावजायो सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेनि इन्टारनेल माखासे प्लेनिंखौ आं दा खालामबाय थादों फार्स्ट प्लेनिं दा मोनसे स्कप फैदों नैबे फुथिमारि नलबारि गपालगावनि जे जयेन्ट मोनसे साद्रा बिल जे दङ बै फोथार जे दङ दा क्रेसार बानायनाय बेवहाय आङो जवाहर नवोदया विद्यालय गायसननो होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानाव मोनसे प्रपोजाल हरबाय भारत सरकारनो मोनसे प्रपोजाल हरबाय भारत सरकारा बुंहरफिनबाय मा नोंनि जे प्रपोजाल बे प्रपोजालखौ जों एक्सेप्ट खालामबाय नोंथाङा जे रिक्वेस्ट खालामदों बावहाय जवाहर नवोदया विद्यालय गायसननायनि बेखौ जोङो गनायनानै लाबाय खिन्थु जोंनो थोजासे हा नांगौ बे हाया नोंथांनाव दंना गैया जे जायगायाव नोंथाङा जवाहर नवोदया विद्यालयखौ लुनो नागिरदों बे लुनो नागिरनाय जायगायाव थोजासे हा दंना गैया बेखौ कुइरि खालामहरबाय सोंहरबाय आरोखि लोगो आङो गावनो स्वयं मण्डल अफिसाव थांनानै सार्केल अफिसाव थांनानै सार्केल अफिसार मण्डलफोर गासिबो लाजोबनानै नायजोब्बाय हायाथ' लाम दंथारो बाहाय आरो माखासे नाङै बाङै दाख्लै UPPL सरकारनि दिनाव माखासे नांथारै अनुष्ठान प्रतिष्ठाननो हा होनानै थांदों बिसोर जेन'बा स्पर्ट्सनि डाइरेक्टरनि अफिस ना माबा मोनसे दंबावो स्पर्ट्सनि डाइरेक्टर अफिसाबाव जाफैगोन नामा बिसोरथ' क'क्राझारखौ गारना फैनाय नङा स्पर्ट्सनि डाइरेक्टर अफिसा साद्राबिलाव बोरै जाफैगोन असम्भब जिनिस बियो बिसोरथ' क'क्राझारावसो जागोन खालामगोन बावल' फैया बे जाबाय नांथारै माखासे माबा आरोखि बिथांमोननि लेन्ड एलटमेन्ट होनानै गालांनाय बेबायदि दं आरोखि लुफैखायाखैबो 3 बोसोरावनो बे लेप्स थांखायो दाथ' 5 बोसोर बिसोरनि गभर्नमेन्टआ गैला जोब्बाय दा बेफोरबायदि अनेक दङ दा बेखौ नायनानै आङो नुबाय बाव थोजासे हाया दं गभर्नमेन्ट अफ इन्डियानो आं लिरहरफिनबाय जेराव प्रपज खालामदों जेराव लुनो होननानै बे स्कुलखौ लुनायनि जायगाखौ थिग खालामनाय जादों बे जायगायाव हाया नांगौनिबो बारा दं बिदिनो आं लिरहरफिनबाय दा बिदिजों दाख्लै सार्भेबो खालामफैलायनाय जाबावबाय आरोबाव बे माने मण्डलफ्रा फैनानै गावसोर लेभेलनिफ्राय एसे नायबाय नवोदया स्कुलखौ बाव मानो लाबोनो नागिरनाय जादों खारना जाबाय मा नवोदया स्कुला जाबाय गरिब गुन्द्रा थेला रिक्साला आबाद मावनानै जाग्रा साधारन मानसिफोरनि फिसा फिसौफोर फरायग्रा स्कुल नवोदयानि नियम मथेबा बे स्कुलाव साख्रिआवलाफोरनि गथ' गथायफ्रा फरायनो मोना साख्रिआवलानि गथ' गथायफ्रा फरायनो मोना मानो होनोब्ला बेवहाय जायफोर फरायगोन छात्रफोर बिसोरो गाननाय जोमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै लेखा फारला जानाय लोंनाय फरायनाय लिरनायनि फारला पेन्सिलनिफ्राय आरम्भ खालामनानै गासैखौबो गभर्नमेन्टआनो फ्रि होजोबो हस्टेलाव लाखिनानै धोनि मानसिफोरनि साख्रिआवला मानसिफोरनि फिसा फिसौफ्रा फरायनो मोना नियमा बे खिन्थु फरायो दा साख्रि गैया होननानै थगायनानै फरायो गामिनि होननानै फरायो टाउननि मानसिया फरायनो मोनबावा टाउनाव रायजो जानाय जोंनि गार्जेनफोरनि फिसा फिसौफ्रा फरायनो मोनबावा गामि ओनसोलनि साधारन आइ आफा रायजो राजाफोरनि फिसा फिसौफ्रासो फरायनो मोनो आबाद मावग्रा थेलाला रिक्साला ना फाननानै जाग्रा मैगं फाननानै जाग्रा बन फाननानै जाग्रा बिसिनि फिसाफ्रासो फरायनो मोनो नियमा बे बर' मिडियाम फरायनाय बे गथ'आसो बेवहाय थांनानै बे इंलिश मिडियामखौ फरायहैगोन दा बे खारनावनो बे स्कुला गामि सिङाव जायो हिसाबै दा आङो बेखौ बे जायगायाव लाबोनो नागिरदों बेहाय लाबोयोबाथ' जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि गथ'फ्रानो लाब जागोन लाब जाया होमबा एलेखाया बोरै डेभेलप जागोन मोनफा मोनफा अनुष्ठान लाबोनांगोन